बाबु नै मालाय बिफा फिसा जि मोजां उन्दुना दङ। नै आंना सनाया जि आराम उन्दुलांबाय। माबाया लाइटआ मेगनाव नांदो खोमा मोख्रेब लायदो बाबुआ मबाइलनि लाइटआ। आंहासो मोजाङै थाबायनोबो हाया जिरायनोबो हाया दा नै इसोरखौनो नेगासिनो आङो जिरायनानै सियाराव जिरायनानै। बाबु उन्दुलांदो नोंनि थरसो मोनसिगोन खोमा इनो थर मोनसिगोन खोमा बाबुआ इनो उन्थिसिगोन। बाबु सियायदो इनो। फोजानानैसो बामनांगौ जायो। मैयायो बिफाया उन्दुनो होआं होननानै एकदमबारे 8थासोनिफ्रायनो 9थायालागै उन्दुनो होआसैना 1 घन्टा गेलेबाय थानानै एदावबाय थानानै। बाबु जोंनि दुनियायानो पुरा सोलायबाय आरोना बाबु फैनानै। नया दुनिया गोदान दुनिया गोदान दुनियायाव खुसि नोंगोना नङा नोङो ओमफ्राय? आंथ' बिराद खुसि लाख'नो हायि खुसि। मेडिकेलावनो खुसिजों गाबलायदोंमोन दे लोंदोसे। मामा नों लोङा? नों फैदो इनो गुसु जासिगोन। लासै लासै बानाय बाबुआ सारि मोनगोन आरो। लाल सा एसे लोंना लानोसै लोगोफोर मोनाबिलिनि। हानहरदो मोनसे। दे लोंग्रोनो। मामा सायानो साया लोंफैदो। अबस्थाया माबायदि आंना? बिमा जानानै देलायनोबो बावबाय। बावाखै र'। देहाखौनो सामलायनो हायाखै आरो देलायनो दा। खालि रायलायनायाल' एकदम टेव टेव ओमफ्राय हारसिं सिखारनोबो हाया दा सियारनिफ्राय। सिखारबाबो एकदम लासैसो सिखारनांगौ गसंखायनो सिखारनो हाया आरोना अकस्मातनो सिखारनो हाया। बिस्कुटाबो नै इदिखौल' मोनजागासिनो बेलेग जानो होआखै। बाबुआबो सारि मोनसिगोन इयो। Apa? Sana. Wait, na? Wala. X na ko. Kan kaisi nande. Tanda hablayan da nang lala. Tanda kali butura tanda kasung dini. Medan video nang tu babu ko. Banyak kan ada babu. Dia nang igel ni ko ngomong dia dengan mas mansia bayi dia dengan. Dia nang jeng lain buku babu nang dengan agel ni pe. Ko tike video ban nan den ka bayi tu bu hena hagan nang jitia ke sitia. Agel ni tadi ko la nang. Tulisan ya udung. Malah hena dia. Hai saya lang tu. Nah. Sana. Lera nu orang na. Sana. Mama di ni berapa dong? Nah. Biskut ke buku ni loh. Biskut ke saya nengah. Ini mbak mama ya. Jaga. Lera nu orang deh. Ini flip ke? Nampak kok? Nggak tahu nih. Nah, jangan ada lagi lah.
बुट हा आं जादो दहाय एसे बुट गोरान जाया इसे इसे सिबना हो फेनखौबो होनो हाया दा इसे इसे ओरैनो मोनाबिलियाव थान्दा जाखायो नङा गोलोमदो खोमा इनो बाबुआ इसेमान मोखाङाव बाराबो माबा फेनबो होजाला बाया नालाय थान्दा हाबजानो गियोना अ बेसेबा गगा मोननासो फैखादो बाबुआ जोंना जन्म जाग्रा जाग्रिनो जि गगा फेफे फुफुनो ओमफ्राय बिबैमोनाथ' बेसेबा सिन्तायानोमोन मा एसे गगा मोनखाना फैखो होननानै ओमफ्राय इदिनो मोजां जाबाय आरोना इसोरनि अननायाव अ बाबुखौसो आंखौसो नेयै नेयै उन्दुनो मोनाखैना मेडिकेलाव मानसिया थब थब मोनलायलांदों बेखौ बुंदो नोङो अ आं माने हेमग्ल'बिन खम नालाय लोगोफोर हासबेन्डआ बिराद गिदोंमोननो बेसेबा इसोरनि नाम लागासिनोनो आंखौ अपारेसन खालामबाय थाबा उटिनि बाहेराव आरोना इसोर नेनानै नङा माबा मुस्रिखौ सोंना होग्रोनोसै दे बाबुनो थाम्फै अरहोनो हायाहाय सना उनथिदो बाबु सना उन्दुनायानो इनिया गन्थङाव दांबाथ' बाब्रुमोनि गन्थङाव दांबा दाय जासोगारो दांजाया गन्थङाव आलासिबो फैदोंमोन जोंहा नै मा मा लाबोखो आंनि थाखाय मौसुमि लाबोदों ओमफ्राय बिस्कुट ओमफ्राय आरो मा लाबोबावदों नै नो लोंनोबा ओमफ्राय आरो बाबुनि थाखाय गिफ्टबो लाबोदों नै इनो खोमा इसोर लाबोनाया ना नेनामोन लाबोनाया नै दासो आलासि फैदोंमोन आरोना जोंहा ओमफ्राय बाबुनो गस्ला होफैबाय आंनो जानाय बिस्कुट ओमफ्राय मौसुमि होनाय ORS माबा माबि होफैबाय आरोना ओमफ्राय बिथिंनि बाबुनोबो गस्ला होफैबाय मालाय बाबुआसो गिबानो गिब ना बाबा नै जि मोजांखा गस्ला पेन्ट नै गरम बोथोराव न'आव थानायाव गाननो मोजां इदियानो ना बाबा नै मोजां नुदोंना कालारखौ समायगोन बाबुजो नै मोजांथार कालारा ओमफ्राय आरो नैबे मोनसेया बाबुनि बिमानैया होफैनाय आरोना जोंहा बिबोनाङा होफैनाय इखोथ' मेडिकेलाव थाबानो होफैदोंमोन ना नै मेडिकेलाव थाबानो होफैनायमोन आरोना बेखौ जोंखौ बाबुखौसो आंखौसो नायनो खबर लानो फैनायाव बिमानैया होफैनायमोन आरोना बाबुनो नै आंहा दिनैसो नायनो मोनबाय बिफाया खोन्थानायखायसो हो नै इखौ आनैया लाबोनाय नै बाबा फार्स्ट गिफ्टआ जाहैबाय बिमानैनिफ्राय मोनदों आरोना बाबुआ ओमफ्राय नै इखौ दिनै होफैनाय आरोना आलासि फैदोंमोन नालाय दहायो भिडिअसो लानाय जायासै ना बाबु मालाय बाबुआसो गिफ्टआनो गिफ्ट बाबु